खुलुमबाय। आं अनिक बिबिसिनिफ्राय दिनै जारगाव फुथियापारा नैबे भुटान हाजो सेराव दावबायनानै सफैदों। बेहाय सफैनानै आं मिथिनो मोनदों बे गियान धर्म समाज सेन्ट्रेल गियान धर्म समाज जायनि हेड अफिसा कक्लाबारियाव दं आरो बिनिनो दालाइ हिसाबै नैबे जारगाव फुथियापारायाव 201 बिगा हायाव माखासे हाबाफारि लानानै NGOनि खामानिखौ मावफुंनो थाखाय आवगायदों। बेनिखायनो बे जायगानि जारगाव फुथियापारानि समाज मावथि बिथांमोना दा दंफैयो। गिबियावनो आं जोंनि गियान धर्म समाजनि गाहाय नेहाथारि बानेकान्द बसुमतारीनिसिम खुलुमनाय जासिबाय आरो बिथांनिफ्राय आं मिथिनो लुबैदों गियान धर्म समाजनि थांखि आरो जारगाव फुथियापारायाव मा मावनो नागिरदों बेखौ एसे रायजोनि सिगाङाव बुंथिना होनो थाखाय खावलायनाय थाबाय। आच्छा, बे जारगाव फुथियापारा बे समाजाव जोंनि बे गियान धर्म समाजनि मोनसे दालाइ हान्जा गियान धर्म समाजनि मोनसे दालाइ हान्जा बेवहाय दानानै होनो जों दिनै सिखांबोदों आरो बेवहाय जोङो बे जारगाव फुथियापारायाव जोङो 201 बिगा हा बेवहाय लादों। बे मोनसे NGOनिफ्राय बेवहाय माखासे आयदाफोरखौ लानानै माखासे माल्टिपारपास बेवहाय माखासे बेसादफोर थागोन। दंफां गायनायनिफ्राय जिखुनु बेसादानो बेवहाय मावनायनि जि हाबाफारि बेखौ जोङो लानाय जादों। लोगोसे बेवहाय थानाय बे जारगाव फुथियापारानि जि रायजोफोर बिथांमोना बेनि बे NGOनि थ्रुयै बे गियान धर्म समाजनि थ्रुयैनो हयथ' बेवहाय गावनि आथिङाव गाव गसंनानै थानो हानाय माखासे सुबिदाफोरखौ जोङो गियान धर्म समाजनिफ्राय बेवहाय बानायना होनो थाखाय जोङो आखायाव लानाय जादों। लोगोसे बेवहाय जोङो गियान धर्म समाजनि जानानै जोङो दिनै बेवहाय बिथांमोनखौ नैबे जारगाव फुथियापारायाव जोङो गियान धर्म समाजनि मोनसे दालाइ आफाद दिनैनिफ्राय जों दाना होबाय। लोगोसे लोगोनो जों दिनैनि बे जारगाव फुथियापारायाव जोङो 201 बिगा हाखौ जोङो दिनै बेवहाय आवग्रिनानै लानाय जाबाय आरो बे लानायजोंनो लोगोसे जोङो जोंनि बे जारगाव एरियानि माखासे मानसिफोरा बेवहाय हयथ' थांना थानायनि राहाफोरखौ जोङो बे गियान धर्म समाजनिफ्राय जोङो खालामनानै होनो सानदों आरो बेखौ खालामनायाव बे एरियानि बे ओनसोलनि हयथ' रायजो राजाफ्रा जोंखौ माखासे हेफाजाब होनांगोन। बे हेफाजाब होयोब्ला जों बेनि माखासे जोंनि जि साननाय जोंनि जि आदर्श नितिजों जोङो खामानि मावनो नागिरनाय बेखौ जोङो जाफुंसार होगोन। बेनिखायनो जोङो मिजिंथिदों बे जारगाव फुथियापारानि जि दालाइसा गियान धर्म दालाइसा आफाद बा समाज बिथांमोनजों लोगोसे बे जारगाव एरियानि मानसिफ्रा बिथांमोनखौ बे जारगाव गियान धर्म समाजनि जाय बिथांमोना दिनै दालाइसा आफाद दाजाबाय बिथांमोनजों बयबो हेफाजाब होनानै नैबे जोंनि बे ससाइटिनि जि NGOनि जि खामानि मावनो जि हाबाफारि लादों बे हाबाफारियाव बयबो हेफाजाब होगोन होननानै आं बे ओनसोलनि गासै रायजो राजा बिथांमोनखौ खावलायबाय। लोगो दिनैनो बे जारगाव फुथियापारानि जि गियान धर्म समाज बेखौबो बिथांमोननोबो आङो आंनि बे सेन्ट्रेलनि जि गियान धर्म समाजनिफ्राय बिथांमोननो आङो सम्पुर्ण दायथ'खौ बिथांमोननो आङो अर्पन खालामनानै होबाय। लोगोसे दिनैनिफ्रायनो नैबे 201 बिगा हायाव बिथांमोना दिनैनिफ्रायनो खामानि मावनाय जासिगोन। साबायखर थाबाय बिथां बानेकान्द बसुमतारी। बिथाङा मिरु गियान धर्म समाजनि गाहाय नेहाथारि आरो बिथाङा नैबे जारगाव फुथियापारायाव दालाइसा गियान धर्म समाजखौ बेखेवनानै फैबाय। 201 बिगा हा दं बेवहाय आरो बेहाय बेखौ दिनैनिफ्राय खामानि मावनो थाखाय बिथाङा बे दालाइसा आफादनि बिबानगिरिफोरखौ बिथोन होबाय। आङो दा बे बेलायावनो बे जारगाव फुथियापारानि सासे समाजनि मैखोम मावथि गाहेला बिथां गबेन दैमारि बिथांखौ बे जारगाव फुथियापारायाव गियान धर्म समाजनि दालाइसा मावबादाखौ खुलिनानै मा थांखि लानानै मावलांनो सानदों बिनि सोमोन्दै एसे बुंथिना होनो थाखाय आं खावलायनाय थाबाय। खुलुमबाय। बेनो दिनै
जोंनि गियान धर्म समाजनि जोंनि हेडकुवाटारा जाबाय कख्लाबारि आरो दिनै बे कख्लाबारिनिफ्रायनो जाहा बाने सेक्रेटारि हिसाबै दङ आरो बिसोरनिनो जोङो दालाइसा जोङो जारगाव फुथियापारानिनो दालाइसा हिसाबै आंबो प्रेसिडेन्टआव दङ बे जारगाव फुथियापारानि आरो बे ओनसोलनियाव जोङो बे 201 बिगा हाखौ जोङो मानो लादों होनोब्ला जों बेयाव अनेक खेथि मावनानै बे ओनसोलनि गासै मावग्रा मानसिफोरखौ जोङो बे जोंनि 200 बिगा हानिफ्रायनो बहुत मानसिया सोलिनानै बेयाव जानो हागोन आरो जोङो रायजोनि सुबिदानि थाखायनो बे हाबाफारिखौ लादों आरो जि मावगोन रायजोआनो उन्नति जानाय जोङो बे खामानिखौसो मावगोन आरो जोङो गावनि बेक्ति जानाय जोङो खामानिखौ मावा मानो होनब्ला बे ओनसोलनि आरो बेलेगनि गासैबो फैनानै बेयावनो मावनानै जानो हागोन आरो जोंबो बेयाव जोंनि कमिटियाबो बेयाव मावनानै जोङो जानो हागोन बेबायदिनि थाखायनो जोङो बे जारगाव फुथियापारायाव बे 201 बिगा हाखौ जोङो लादो आरो दिनै बिसोरो जोंनो दायित्वखौ होलांबाय आरो दिनै गायसननानै होबाय धन्यबाद होदों बिथां बानेकान्तखौ बेनिखायनो दा बे जायगायाव दिनैनिफ्राय जोङो आखायाव लाबाय दिनैनिफ्राय जों मावजेननो थाखाय जोङो आखायाव लाबाय दिनैनिफ्राय जों मावलांसिगोन आरो बे जायगाखौ जोङो फोसाबलांसिगोन आरो बे एरियायाव जोङो दा गिदिर मोनसे जोङो जेन आबादारिफोरखौ जोङो मुखुब खालामनानै बेयावनो लाखिनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जाबाय गोजोन्थों। जों गोजोननाय मोनबाय बिथां गबिन दैमारिया जायगायाव मोनसे दावगालु हाबाफारिनि मिजिं लानानै बिजन लानानै खामानि मावनो आवगायबोदों बिथांनिसिम रायजो राजाफ्रा रोजा रोजा साबायखर होगोन आरो उन जोलैफ्रा बिथांनिफ्राय सोलोंनो गोनां आरो डेभेलपमेन्ट दावगानो गोनां दङ आं बे बेलायाव बे जायगानिनो माखासे मावथिफोर दं बिथांमोना बे गियान धर्म समाजनि दालाइसा जारगाव फुथियापारानि सुबुं आरो बिथांमोनखौ आङो साफायै सोंनो लुबैनाय माने बे गियान धर्म समाजनि बिथांमोना सासे मावथि आं मिथिनो लुबैदों नोंथांनि मुङा मा? आंनि मुङा सन्जित बर'। जारगाव फुथियापारानि सासे मावथि हिसाबै नोंथाङा बे गियान धर्म समाजाव दंफायो नोंथांनि मुङा मा जाखो? आंनि मुङा कमल ब्रह्म। कमल ब्रह्म आदसा नोंथाङा मा नाम? आंना नाम सिलभिस्टार कुजुर। सिलभिस्टार कुजुर आदिबासि मोजां गोरों गोरा सासे आदिबासि दंफायो नोंथांनि मुङा? आंनि मुङा बिस्वजित मुसाहारि। नोंथांनि मुङा? आंनिया दन्देस्वर गयारि आं अदालगुरिनिफ्राय फैदों बेहाय गियान धर्म समाजनि गेजेरजोंनो नायगिदिंनो फैदों। मोजां गोजोन्थों। नोंथांनि मुङा? आंनि मुङा प्रदिप दैमारि। नोंथांनि मुङा? आं बे गियान धर्म समाजनिनो सासे मावथि आरो जोंनि जारगाव फुथियापारा गामिनिनो आं आरो जों बेयाव मोजां हाबाफारि मावनो थाखाय दिनैनिफ्राय बे सारमोना फैनानै जोंखौ बेयाव उद्बोधन खालामबाय आरो आंनि मुङा मुस्रि कान्तेस्वर नार्जारि आंबो बे जारगाव फुथियापारा गामिनिनो आरो आं गियान धर्म समाजनिनो। साबायखर थाबाय दा नुनो मोनबाय बे जायगानि मानसिया गोबां थुलुंगाखांनायजों बे जायगाखौ जौगाखांनो नाजादों नोंथांनि मुङा? आंना रतन बर'। जारगाव फुथियापारानि बिथांमोना बोजोंनिफ्राय गावसिनि दिनाव नङाबाबो बिफा बिबौमोननि दिनाव बे जायगायाव गुबुन जायगानिफ्राय थाफैनानै हा लानानै दिनै दङ आरो बे जायगाया ओरैनोबा मिथिंगायारि जोबोद समायना भुटान नाबो खाथि बेराफारसेथिंजाय नैबे दैजिमाना कालदिया होनना बुङो बेबो बिथिं बोहैलांदों अन्थाइ बाला माखासे सम्पदनि बिगोमाखा बेराफारसे मिथिंगायारि समायना
बेहाय बाजार जानो गोनां दं, हस्पिटाल जानो गोनां दं। गतिके बेफोर हाखौ प्रिजार्भ खालामनानै लाखिदों बिथांमोननिसिम साबायखर बावनो गोनां। इयुन बेलायाव उन जोलैफोरनि थाखाय बे जायगायाव माखासे हस्पिटाल, बाजार, स्कुल, कलेज जाफैगोन। गतिके बिथांमोना दिनै उन जोलैनि थाखाय बे खामानिखौ मावलांनो थाखाय आवगायबोदों। 201 बिगा हा आवग्रिनानै दोनबाय। दिनैनिफ्राय आबादारि मावबादा हिसाबै खामानि मावलांनो नाजादों। बिथांमोननिसिम जों उनि बिबिसिनिफ्राय बेखिनिखौ रायजोफोरनिसिम दिन्थिनाय जाबाय। रायजोफ्रा मिजिंथियो बिथांमोननि मावनायजों मोनसे दावगालु लामा मोननाय जागोन। गोजोन्थों।